Hello, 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 hello. Hah? Oख्रियानो दसे जादों माथोलाय। Hello friends, good morning. बारसो गोसो होनो दंखौनोमोनलाय। अभी तक सासे फैयाखै अभी तक से फैयाखै अभी तक से फैया कथा कथा बेसै फंबाय आजि गोलाव होबाय एकदमबारे ब्राइटनेस फुल जानांगौ बियो। गोजालाङा माबे hey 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 ya अरे si di mana gue udah sabi nu halo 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 good morning. खुला जोब्बाय नै मानो फैनांगौ दे जाया होनब्लाबो उखैयाखैनो बि उखांजोब्बाय सोला गोथाव नांगौबा बेनो मा नोंलाय मा देखायजांबो halo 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 hah halo halo jangan dong komen kelam please saya lagi बेखौबो पसन्द जाथारा
जायानो बे ओइथिं आथिं गोरायाव फैलाय आथिं खाथियाव आथिं गाबायबो नाय जाबाय नामाथाय दाउआ दाउआ जाबायदांलै नै होनदोंमोन दहायनो जाखांबाय आरो बे हेलौ हेलौ गोसोआ खालि जाबाय नै अमा आदार नागिरगासिनो हेलौ हेलौ गुड मरनिं बयखौबो आंनि चेनेलसिम नुजाफैनायनि थाखाय हेलौ लाइक खालामनाङा बेखौ रावबो रायलायनो फैया माथो नोंखौ मोजां मोनबाय मा आदार जानायनो नागिरगासिनो आंबो हेलौ हेलौ सोर सोर फैदों लाइक खालाम आंनि चेनेलाव गोदान फैदोंबा साबसक्राइब खालामना हो हेलौ हेलौ बेखौबो आंनि चेनेलाव बरायना थाबाय सोरबाफोर गोदान फैदोंबा अननानै साबसक्राइब खालामना होबानो जाबाय सेयार खालामना हो लाइक खालामना हो है मा मावबाय दं गेजेराव हा दै मानोबा मालाय सासे
आंनो सासेल' नायगासिनो नुवाखै रावबो हराखै रावबो सिनायनाय गैया अमाखौ देखायो अमा नोंखौ देखायना खिग्रा फायखानाखौसो नुहुरो हेल' रावबो कमेन्टबो गैया जेबो गैया लाइकबो गैया जेबो गैया सान्दुं ओंखारबायना ओरैलाय सान्दुंखौ नायनो हेल' लाइक खालामनो थाखाय थेंक इउ दासो मोनसे लाइक फैदों माथो हेल' सोर सोर फैदों आंनि चेनेलाव अननानै साबसक्राइब खालामना हो सोर सोर गोदान फैदों लाइक खालामना हो हेल' दाकु ये दाकु दाकु सेस ओंखाम जानानै भेजाल सेस ओंखाम जानानै सिजोबबाय ओंखाम जानानै सेस हेल' रानस्रावजोब्बाय गोसोखौ नोंनो बायला फैदोना खाथियाव आं हेलौ रावबो कमेन्ट खालामा माथो दसे रायलायगोन नंबाय गैया सासे फैयो सासे थाङो गैया सासे फैयो सासे थाङो जालायदों हेलौ सालिमखौ सिनायबाय थादों मालाय जोंना मा होनदों लिसुआ बिबार बारजोब्बाय र' सोरबाफोर जानो फैगोन इयाव बिबार बारजोब्बायलाय नुवाखै लिसुआ इमान थायखागोन एबार सेस बिबार बारजोब्बाय बिलाइ गोदान नङालै इलाय नुवाखै बिलाइ गोदाना ओंखारजोब्बाय नुवाखै नै ओइलाय जानो बेसेबां जायो बिलाइ गोरलै नंला बिबार बारजोब्बाय नै गरम बोथोराव मोना लिसुनि बिबार बारजोब्बाय सेस इमान गिदिर बिफाङाबो दा थायखायो
आथिं फांसे आरो बिराद बिबार बारखादो गयाबो खायाखैलै नै गय खानांगौ 10 कुइन्टेल 20 कुइन्टेलसो ओंखारगोन नामाथाय गय दंफां बागाना लिसु सालिमा आयाव फैलाय सालिमायासो नायबाय थायो लाइक खालामना होलाय मालाय बिनियानो फैनो मोनसे आया थांलायबाय बेयावबो होननायखाय कमला कमला दंफां कमला मा नायदों नोंलाय बेयावलाय मा नायदों मा नायदों बादल बरसा बिजुली सावन का पानी मा नायदों नुवाखै नामा नों मेगना दै नुदों दाखुआनो गोजांबायनो जासोना लानानै दाखु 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 सेस नंगौ नामा बे दाउआ दंफां सायावसो थायोना इयाव तामानो गोजौआव गाखोखायो फेस देखायलायबाय हा ओ सालिमा फैसा लांफैनो नामा फैसा हा माथो मैया फैसा लांगोन होनदोंमोन नों फैगोनना फै खुस्रा दं हेलौ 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 हानि न' सिङाव हाबनां दंना गैयाबा खुस्राबा तक तक हालिमा खुस्रा दंना गैयाथाय फैसा बेसां हानद्रेद र दंना गैया नायनि गैया माथो फैसाया खुस्रायानो पन्सास थाखा ओइ खुस्रा गैया खुस्रा गैया अ दं अ 100 ताका लायगां मा फट' फैसा ओइनै 100 सालमाया नायदोंमोन नामा नायदोंमोन नायदोंमोन नामा होनदों फैसाया खुस्रा गैया लांदो बेखौनो tuh bisa mana
ini live nih kira ya.